थाखुमालायदों थाखुमालायनायथ' आरो नों नुवाखैमोन आंखौ हा फैनायाव नुदोंमोन ए बारद'लायनानै माबायदि बारदावनाय हा थोद हामा माबायदि जायो बेखौ आं सिरि सिरि नायखुमाबाय थादोंमोन आरो दे जानो रानिखौ नायलाय लोगोफोर माबायदि खालामदों लोगोफोर नोंसोरथ' नुबाय दा जा दुस्थुखा मानसियाबो जा फाव खालामखायो ना आंखौ नुदों नुवाखैमोन नोङो थाखुमानायाव नुदों माबोरै नुनाय मादि लोगो मिना गुस्ना सालायबाय माने आंखौ गैया होननानै सानगासिनोमोन आरो आं माने बेखौ आं गोजाननिफ्राय माने आं बेलेगनिफ्रायसो फैदों नालाय आंखौ नुवाखैमोन आरो बिमाया बेलेगाव थांदों दा बेखौ मेथाइ जादोंमोन बिबुआ सिरि सिरिनो बेखौनो आं भिडिअ खालामखुमाबाय थादोंमोन आरो ओमफ्राय बोरैबा आंखौ थाब नुसिनबाय आरो मा खालामो गथ'फ्रा ना लोगोफोर नुबाय दा उन्दै समाव मा खालामो थारमाने लोगोफोर बेफोरो जोंनि फिउचाराव जेनेबा जों बोरायना थांगोन सानसे समाव जों माने जोंनि बैसोआथ' बिराद जाहैगोन ना बे समाव नुहैनायनि बायदि आरो बे मोनसे हिस्ट'रि बायदि जाना थागोन आरो ना बेफोर मोनसे बुंनाय दङ उन्दैखौ बुरखायनो थाखाय उन्दैनिफ्राय उन्दै जानांगौ होननानै मेरा नाया बासपा होननाय जों सिगाङाव मोनाखै होनबा हिन्दी खिताबफोराव बेफोरबायदि आरो नै जा रानिया नै एखेबारे जाबायदि आब्राथार गाखोनो नागिरगासिनो नै दंफां ओरैबायदि दुस्थु जा इन्टारेस्ट खालामबाय लोगोफोर दिनै दसे इन्टारेस्ट खालामबाय आरो नोंथांमोना माबायदि मोनखो अन्नानै फोरमायहरदो कमेन्ट खालामनानै जा नै रानिया हनै बापरे जा दुस्थु हो दा मिथिया